निश्चय बिराद मोजां कुइसन, बिराद मोजां सोंलु। निश्चय जोंहा सासे महिला हिसाबै मेडामा सासे बिराद गिदिर बिजनेस वुमेन, जोंबो मिथिगौ। मेडामनावहाय माखासे साननाय हनाया बहुत क्लियार। जाय बिथाङाहाय धोन सम्पति जेनिबो आंखाल गैया, जाय बिथाङा थाखा फैसा धोन दौलतनि जेबो लब गैया, जोंनो बैफोरबादि बिजाथिखौ नांगौ। जाय बिजाथियाहाय दिनै थाखा फैसानि लब गैयालासे जायनाखि इयुन डेभेलपमेन्ट, जायनाखि इयुथ्सफोरनि थाखाय खामानि मावगोन, जों निश्चय बिदिखौ लुगैदों। जाय बिथाङाहाय इयुथफोरनि जानानैहाय जोंनि ओनसोल बा एरिया माखासे बहुद जोंहा जौगानांगौ दंबावो एरियाहाय। हमनानै ला दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटि हिसाबै माखासे डिपार्टमेन्ट गैया, माखासे हनर्सफोर गैया। जाय साबजेक्टखौ लानोबा दिनैनि दिनावहाय गुबुन गुबुन इउनिभारसिटियाव फरायहैनांगौ जायो। जों बेफोरबायदि जानाखि इउनिभारसिटियाव थानाय जानाखि माखासे इस्युसफोर, माखासे कलेजनि डेभेलपमेन्टफोरखौ निश्चय मेडामा लाबोगोन होननानै जों निश्चय आसा खालामदों आरो जोङो बेबादि बिजाथिखौ जोङो मोननो लुगैदों। गुबुन लाइमोनफोरनिसिम नोंथाङा माबाफोर खावलायनो गोनां दं? निश्चय आङो क'क्राझार जिल्ला BSUनि गाहाय नेहाथारि जानानै आं बेखौनो खावलायदों। जोंना क'क्राझार LAC हिसाबैहाय जोंहा बहुद इयुथ्सफ्राहाय जायनाखि फ्रेश, जायनाखि गोदान, जायनाखि बिथाङाहाय इनार्जेटिक लिडार, जायनाखि गोहोगोरा, बेफोरबादिखौ जोंहा जायनाखि फैबाय थानाय माखासे आपकामिं इयुथ्सफ्रा बेफोरबादि लिडारखौ सायख'दों आरो सायख'नांगौ होननानै आङो क'क्राझार जिल्ला BSUनि गाहाय नेहाथारि जानानै आं बेखौनो बयनिबो सिगाङाव फोरमायहरदों।